बरियाखालै थास' बायदिसो जायो जा गिदिर गिदिरखा फाननो मोजां जाखागोन हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आं बानजाय बसुमतारी नै दा जोङो माने हादानाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर हादानाव एसे खामानि दङ ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनो लुगैनायलाय आं ब्लग बानायना नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि दिनैनि ब्लगखौ आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्रायनो जोङो दा सफैबाय हादानाव आरोना लोगोफोर नैबे दैखौ बारनांगौ जायो बियो उल्था फानि ना लाव फानि होनो बेखौ मिथिला बावबाय जिखुनु नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ ओमफ्राय नै जोङो दा दै बारगासिनो दं आरोना ओमफ्राय आङो हादानाव फैनो मोजां मोना माने बायो माने लामानि थाखाय माखासे हाद्रि जायोना ओरैबायदि हाद्रि जायो हादानाव ओमफ्राय दाथ' लामाया मोजाङानो जाबाय दाथ' एसे थाब सफैसै सिगांथ' एसे लामाफ्रा गाज्रिमोन आरोना ओमफ्राय दाथ' मोजां जालांजोब्बाय ओमफ्राय आङो हादानाव फैनोबो मोजां मोनो मानो होनबा मैगं मोनो मैगंखौ गोसो बायदि खानानै मोनजायो एभेलेबेल मोनो आरोना ओमफ्राय बेनो भिउफोर आरोना नोंथांमोना एसे लामानि भिउफोरखौबो देखायनोसै मबाइलाव जाबायदि नुदों बेनो आरोना ओमफ्राय माने आंनि मबाइलाव एसे कालारा बेलेग नुदों माने कालार बेबायदि नङा एसे साबसिन जायो आरोना माने मबाइलाव माखासेया एसे बेलेग नुयो ओमफ्राय नैबे खख्लिं बागान आरो लोगोफोर ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो माने हादानाव आं मानो फैदों आरो मा खालामगोन नोंथांमोनजों हादाननि दिनै माने ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय एन्ड सापर्ट खालाम नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै बिसरबारि नोगोद गोबां दं आरोना होमबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोनांबा उनाव साबस्क्राइब खालामदो थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि खबर खानायनि मनि सिबो साख'निजों दहाय रङानो माखौ नांदों दे मबाइलाव सुमाखोनो आलु कफि दाउदै दैथाम दङ बेयाव होनो लाब्रा आं बेदर जानो लुगैयोमोन साफ्रिल'खालै एक नम्बर बेनो साफ्रि एक नम्बर बिस्कुटआनो थाइबानिल' जानोसै गाइखेर साहा लोंनोसै जा गोथाव पियर जा गोथाव सायाना गोथाव मोना एकदमबारे पियरनो लोगोफोर नै आङो दा हादानाव दंफैयो आङो हादानाव मा खालामनो फैदों नोंथांमोना देखायगोन आरोना आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय एसे आङो नोंथांमोना मिथिया जानो हागौ माने हादानावहाय मानो फैदों हादानाव मैगं लांफैदों आं मैगं न'आव जेबो मैगं गैला बेखायनो हादानाव मैगं लांफैदों आरोना ओमफ्राय मा मैगं दङ माने मा मैगं गायनाय दङ नोंथांमोना देखायनोसै ओमफ्राय आरो मा मैगंखौ लांगोन नोंथांमोना देखायनोसै आरोना ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो इन्ट्रेस्ट मोनोबा आरोना ओमफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदानावनो साबस्क्राइब लाइक खालामो कमेन्ट खालाम ओमफ्राय आं नोंथांमोननो दा देखायलांनोसै आरोना भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय नायलांबाय थादो दिनै हादाननिसो आरोना ब्लगा इन्ट्रेस्टेडब्ला नायदो इन्ट्रेस्ट गैयाब्ला नोंथांमोनाबो आं दा देखायनोसै लोगोफोर नै एकदमबारे बे मबाइला मा होनो फुलाय फुला नुयो मोजां नङा क्लियारानो मानिफ्राय देखायनांगौ जाखो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो हादानाव दङ नालाय हादाननि न'आथ' बेबायदिसो जायोना नङा होनबा ओमफ्राय जा मैगं बागानखौ देखायनोसै लोगोफोर लाइ मैगं दङ बेखौ लांगोन आं दा र' नै माने मबाइलानो मोजां क्लियार नुवाखै नै लाइ दङ नै नै बियो आलु मबाइलानो बारा मोजां नुवा दे नैबेयावहाय आं बासै ब्लग लानो नैया आलु बिफां खुसेर गायनाय दङ नै थालिर थाइदों नै बागान गोजा नै आलुआ बुरथ'वाखै नामा जा गिदिर नुबाव खारा ना अट'आनो खारा खख्लिं नै खख्लिं फोरानदों
ककलिं ककलिं เฮ้ยฉันเดินดาวคนไหนรู้ไปอ่ะ नुबाय नै थारुन दं बेयाव थारुन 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 फैद' होमबा औ बानलु बानलु दंमोनदां नैबे दंफांखौ जा साइज नुथारदों फैग्रोदो होमबालाय ओरैनो हादानाव फैदों लोगोफोर बेरायफैदों एसे मैगं थाइगं नायफैदों माबायदि जादों जायाखै ओमफ्राय नैबे दंफांखौ जा मोजां मोनदों आरोना नै गासिबो गामि गोजा बियो हादाना जा मोजां नुदों नै बे लकेसनखौ हानाखै नांगौ दानो औ खेवदो नों रोङागोन रोंगोना रोङाथाय खेवनो हैगोरलाय नालाय रोङानो बिस्रा नांगौसै नामाथाय ना गैया जाखुनख्ला ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जों एसे बिसरखौ देखाय जिखुनु देखायनोसैल' आरोना हरै थारुन दङ जा गोबां दं थारुन देखायग्रोनोसै आङो नोंथांमोननो थारुनखौ देखायनो आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय हादानाव मा मा दङ हादानाव मा मा गायफैदों दा सोरबा सोरबा बुंहरगोन माथो नोंसिना हादानावसो नङा होनलायगोन दा सोरबा बुंहरलायगोन दानो नोंसिना न'आ हादानावसो नामा होननानै जोंनि न'आ हादानावबो दङ लोगोफोर नै बे थारुन गोजा आरो लोगोफोर माथो मबाइलाव नुवा र' आं देखायनो मोजां दे लोगोफोर नै थारुन गोजा दं बेवहाय मबाइलावसो बारा मोजां नुवाखै थारुना जा गोबां दं माथो ओइ थारुना देन्जार दं माथो नै मा थारुन होनोथाय नै आं थारुन जा दङ ओमफ्राय मबाइलाव बारा सिनायाखै र' आं नोंथांमोननि बेगजों देखायनो मा थारुन होनोथाय मिथिया आङो नै लोगोफोर बेखौ मा थारुन होनोथाय नै थारुन जा दङ नै मबाइलाव बारा सिनायनो नागिरा ओमफ्राय नै सान्दुङाबो उल्था फाल्था जाबायना नै दङ जा थारुन दङ नै मा थारुन होनोथाय मिथिला नै लांनांगौ आंना दा बेखौ लांगोन आं लोगोफोर माने बेसे बायना जानोना ओमफ्राय हादानाव फैयोबा 200 थाखानि थाव सोदो ओमफ्राय गोसो बायदि नों 200नि बारानि लांनो हायो नङाबाथ' बाजाराव 300 400निबाबो मना बुंनो नागिरा नै एकदमबारे सान्दुं खामदों आरोना नै सान्दुं गोसा सान्दुं गोसा ओमफ्राय नै लोगोफोर बे लकेसनखौ मोजां मोनदों आरोना माने दंफाङानो माने ओरैहाय माबा जाना थानायनि आरोना जा मोजां ओमफ्राय बेवहाय आं भिडिअ लानो गोसो जाथारनायखाय लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नायदो बरिया ओरैनो ओरै हेबजाबना दं आरोना ओमफ्राय मोजां नुनायखाय लाबाय आङो नोंथांमोननोसो देखायबाय ओमफ्राय नै नोगोद सामथाय बाबाय हादानाव फैनायनि माने ड्रेस मोजां गानजाया एकदमबारे जानला मोनला नुथारो आरोना होमबा नायलांबाय थादोना लोगोफोर देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो नै लोगोफोर जा मोजां जाना दङना सयथिबो माने एकदम माने खाब्रुननानै लांनो लुगैबाय आं नैबे दाखासिखौहाय जा गिदिर आरोना मबाइलावसो फिसा नुदों नै जा गिदिर आरोना नै बरिया अमा बेदरजों जानो हायो लुगैनो हाला आङो लांनो लुगैनाया जा गिदिर खालायनो लोगोफोर नै अयथासार हेभि जाखादों नै जा गांखं होखादों फेंखा होखादों नै बरियाखा मबाइलावसो माबायदि नुथाय नै आयु नै जा गुवारखा नायदो नै जा गिदिरखा होमबा नों हादानाव फैनानै मैगं लांफै बायफै बेरायफै आयै नै बरियाखालै सयथिबो आलु बागान नै बियो नै हेलौ लोगोफोर नै लोगोफोर एकदमबारे भिडिअ लायालासिनो थानो हायासै आं बेखौहाय बिलाइया नोगोद गुवारखार नै बरियाखा जा गिदिरखा नै आरो माने भिडिअ लायालासिनो थानो हायाखै आं बेखौहाय बेखायनो नोंथांमोननो देखायबाय आङो नै सिब्रुबो गायलायबावदोंमोन दां सिब्रु मबाइलानो मोजां नङा बै मबाइलजोंसो लायो नाथाय बै मोनसेखौ बेयाव होनोसो जानला मोनला मा गायदों आलुसो नै आलु गराय गायदों आलु गराय होनो बेखौ बेयाव आलु गायदों दासो खिलिहांनो फिसानो दिनै हादाननि ब्लगआनो बेनो आरोना लोगोफोर
नो खोमा जोंना बिफरा नामाथाय मिथिलालै आं नैयावबो लाय गिदिर गिदिर दङ नै बेयावबो लाइ गिदिर गिदिर दंनो ए नैबेनो मोनदां बेनो खोमानो जा बिसर दं नैयावहाय बारा मोजां नुवाखै नोंथांमोननो देखायबाय आङो लाफाबो दङ ओरै थांनोसै लोगोफोर लाफा बागाननिसो दा गोमो गोमो नाथ' नै दुन्दियाबो दङ दुन्दिया दं नै दालि बायदि जानो मैगङानो जोबालै हादानाव बेखायनो खिन्थु बेदर मोनजाया होननांगौ बेदर मोनजायो दे नै जा गिदिर गिदिर बरियाल' जाखादों बैयाव बिनानावमोन खामानि मावदों बैयावहाय बेखौ देखायनो र' नै लोगोफोर बेयाव आलु बागान दंबावोसो नै बेबो आलु बागान मुला बागान लाइसनि बागाना लाइस बागान नै बरियाखा नै बरिया जाखादों लामायाव बबेसो थांदों ओरै थांनांगोन ना ने मैगंनि फिन जोबनो थाङा लोगोफोर अबाव नै बरियाल'खा गोमो गोमोनो नै भिडिअ शुट खालामनो मोजांथार मुला बागान मा बागान दंजोबो हनैयावहाय देखायदो थां बै मुला माबाना मुलाखौ देखायनोसै फैदो थांग्रोनि नै बे माथालाय मुला फिसा नै दा जाबावदों गदाय गायनायनि जा मोजां जाखादों गोसोमल'खा गोसोम आयु मदना नै गोरा राथोब माबा मा होनो जा थाजाथार नै खामला मावफैदों जोंहानो बिथाङा मोख्रायाव हनै मोख्रा गैया होननाय बैनो आंनोबो नांगौमोन नै मोख्राया हनै आय हनै लाइन जा गोबां हनै मोख्रा लोगोफोर नै बुथुवा मा होनो माबायाव मोजां दङ लोगोफोर भाजा जानो मोजां जायोना इदिया सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामलाय नै जा दङ नै बरिया दंखायनो खादो माबार जा मोजां जादों आन्दायो इदि गोबां नै जा दंखायो लोगोफोर दांनो बुथुवा नोंसिनिजों मा होनोथाय लांगौमोन जामाला बुथुवाफोरखौबो आमोला लागोथ' आं मिथिगौमोनला नै बुथुवा नै दे नै दङ आइ मोख्रा दं नोंसिनाव बुथुवा नोंसो होसोनो हायामोन दहाय होसोहैग्रा जाबाय नै जा मोजां जा मोजां बरिया दा जाहैनोसै गोथाव संना जाहैनोसै लोगोफोर नै लोगोफोर गोथाव हादाननि मैगं जा गोथाव खामानि मावग्राफ्रानो जा देनजार गोजा एसे नांबावगौमोन आं बुथुवा खादों ने आंहा बुथुवा ना मा होनोथाय बेथुवा होनोनो मैगं बेफारि बै दैलां होननाय माबाया हादाननि माबासो बेफारिसो जानांसिगोन ना हादानाव फैयै मैगं लाङो जा दङ नै जा गोबां दङ आंलाय बिबार लाङो ओइ लाहाय हनै हादाननि मानसिफ्रानो जोंना स्टेन्डार्डथार जा मोजां नै खाबाय जोंहा ओरैनो फैदों हादानाव मैगं लाङामोन जाखांबाय लोगोफोर ओंखाम जानायखौ देखायबाय थायासै आङो ओमफ्राय दा मैगं बुथुमनोसै लोगोफोर
मा मा मैगं लांनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना सान्दुं गोसा आरो बरिं मोनथारो फान्थाव दंमोन फान्थावनो गैला नै बेयाव फान्थाव जा दंमोन फान्थाव बिफां गैला फान्थावबो गैला दासो जाहांदों दासो गायहांगासिनो दं नालाय एबार दैज्लां सफैबा जासिगोन आरो जोगोनार दंमोन ओरैहाय लावआ बिफां गैया लाव जानो लुगैदोंमोन लाव फिथाइयानो गैया ना दङ थामिबा बेनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगआ आंना न'आ बेनो गोजौआव नुयो ओरै मैगं दं नै लाया जा गिदिर गिदिरखा आयु नै फानलाङोसो मोनगौमोन नै आयु गांसेयावनो बेसेबां गिदिर जा गिदिर गिदिरानो लाव लाबोनाया मोजां जादों लाव जालायनो लुबैखादोंमोन आं लावखौ जा गिदिर गिदिरखा नै अमा बेदरजों जानो बेसेबां गिदिर नै माबा बायदिसो थास' माबा बायदिसो नै थास' बायदिसो जायु जा गिदिर गिदिरखा फाननो मोजां जाखागोन बेंथलाव फानलांनोसै नामा जा गिदिर गिदिरखालै नै अनो आं बिदिखौ जानो नै आंहा खुसेर जानो नागिरदों खुसेरखौ बेसे गोलाव सैना लाखाबाय आं जानो थाखाय उन्दुदोंसोमोन दसे जानोसै खुसेर जा गोलावखा बिदि जाबासो जानाय बायदि मोनो गोदैयानो नङा बांद्राय बिदिया जों गोदै रोङा गोदै एसे बोरैबासो गोदै दैल'नो दैल'नो जानो बोरैबा मोनो दैल'नो आयु गावनि खुसि जानायखौ दिन्थिनोसै आरो इयो अखा हाजि जानाय हाथाय बायनायनाया हाजो साफा लायो हाथाय दाननानै देखायनोसै मा जानाय जाखो जानो रोङा हनै सनांगौ जानो रोङा जानो रोङासो जाखो खमायना माथो बिसोरखौ बिदि जायो बिसोरखौ जानो रोङा होननो बिदैयालाय दङ ओमफ्राय गोदैल'ल' होनो नै गोरान दैल'ल' जाखायो जानायालाय बिदि बेबायदि थांलाबायो माला माथो भिडिअ'आनो दैल'ल'सो होनबाय थादों फिथा जानो लुगैनायाबो गोथावा नङा लाखिनोसो नागिरबावबा हनै हारसिं मोना माथो बिरिनि नै एसे गोदान जानांगौ नै नै बेखौ सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामहरलाय ककलिं होनो जोंनिजों ओमफ्राय नोंसिनिजों मा बुङो मिथिया आं
एसे आलुजों लगायना जानो लांनोसै जलफि जालाबाय मा होनो खुसेर जाखांबाय जलफि थाइनै जाबावनोसै आराम मोननायनि देनजार रायखस थांनो लोगोफोर दासान्दि रायखस जादों बिसिनासो मोजां गार मैथो खदाला गैया माथो मैथो खदाल नागिर दे नों नागिरफै खदाल नागिरफैदों खदाल मैथो दोनदों बेबा ए नै लाय जा मोजांखा खदालाबो थिख्लुख्लिनो बरियाथार आरामनो स्रां स्रांनो लोगोफोर नै खदाल बाननानै थागुना लांफैदोंलाय थागुना दङ नै बेवहाय थागुना सोर सोर जानो मोजां मोनो थागुना लांनोसैलाय एकदमबारे देनजार लांखागोन आं गारिया स्कुटि नङाबाथ' खार मोनलाथ' लांजोबगौमोन आङो थिखोनानै उफाय गैया खारनो गैया नालाय ओमफ्राय दा जावनोसै मोनगोन ना मोनाथाय जावखोन्दासो नै ओरैलाय दङ हनै मानलानायनिसो माने गायनाया एसे थाब माबा बुरबानो मोनो आरोना ओमफ्राय नै इयावबो गायखानायनिसोखानो माने मानलायो नालाय गोलाव लावग्रा बुस्थु नालाय बियो मानलाग्रा बुस्थु नालाय होमबा देखायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो मोनलांगोन ना मोनलाङा थागुनाखौ दिनै एसे बुरजा लांखानोसै माने दोननानै जाजायो नालाय बेयो एसे दोननानै जाजाग्रा बुस्थुखौ एसे लांनांगौ गोबाङै हनै बेफोरनो सिनायखायोना थागोन दा ना थागुना होनो नोंसिनिजों मिथिया नै दा सोरबा सोरबा बिलाइखौ सिनायाबो जानो हागौ नै दं गायनायनिब्रा इयो बे आंनि मा जानानै बारा नुबावाखैसो थागुना जावनोसै लोगोफोर नायलांबाय थादो बेलाय थागुना इलाय सायावनो दङ मोदोमा जावबा साबसिनब्रा मोदोमा जनाय नङाना नै नै गोरलै माथो नै बेखौनो होनो लोगोफोर नै मोजां जावब्रा आयु फुवा मोनगौमोनथ' नै गिदिर गिदिर दङ नै आं बायदि फुनानै देखायनो र' नोंथांमोननो मोनगोन ना मोना दासो गोरलै गोरलै जाहांदों ना नै आखाइ बुराखैदां ओरैहाय आयै नै अननो ओंखारोलां फिसा फिसाल' जादोंलै दैयाबोनो लोगोफोर नै बेखौ गासिखौबो जावबाय गैया मोदोमानो गैया नै बिदि फिसाल' आरोना लोगोफोर नै बेखौ जाजागोन जाजानाया जाजायो गोदैबा जाजायोमोन आरो फिसाद्राय फिसाखौ जानो मोजां मोनाना नैबे एसे गोबांल' मोनबाय बेखौनो नोंसिनिजों सोर सोर मा बुङो मेंलायबाय आं बेखौ लांनोसै बुरबाय हिसाबैलाय माथो खालामबावनो बे फिसा फिसौखौबो गालांनो अनबाय आङो लांनोसै जाजागोन ना जाजाया रुना जानोसै लोगोफोर मेंग्लिबाय आं अयनायखा नै थागुना होनो मा होनोथाय नामफ्रानो बेलेग बेलेग फिसाबो लांगोनलै हाया गोरान ना हाया गोरानखाय बेदरा थाङाखै ना माखो मिथिला गोरानद्राय आरोना एसे हाया गुरै स्रब माबाला बालासिया बायदिबा थांगौमोनदां नामाथाय मिथिला आङो बुंदोंला मेंबाय आं जावला आं जा गोजानाव जाया मैया मबाइलानो लेथ्रा जाबाय नै जोंहा बाजाराव थांनानै साना लगायना जानो नागिरदों लोगोजों आंजों बेखौथ' मिथिखायो आंनि फेभरेट होननानै
देलायनानै थांदोंमोन नै देलायनानै थांदोंमोन गैया खामानि गैया मोनसे खामानियाव थांनो नागिरदोंमोन केन्सेल मा जायो र' दसे थानानै नायनोसै दुन्दिया लाबोदों लाबोआखैबा आं नायनो रोङाखै साख्रिखौ जाबाय ना हेल' लोगोफोर नै बयलारजों आलुजों संहरनोसै आरोना थाव हरबाय नै ओमफ्राय बेखौहाय जोङो लाइ बयल खालामनो नागिरदों आरो लोगोफोर नायलांबाय थादो नै लाइया जा गिदिरखा आरोना नोंथांमोना मोनजाफेरदोंना जा हादाननिफ्राय लाबोदों आं बरियाखा बेखौहाय जोङो थाव होआलासिनो रुहरगोन आरोना माबा संख्रि होनानै लोगोफोर नायलांबाय थादो होनबा ब्लगखौ ओमफ्राय आं मा लाबोदोंमोन नै लोगोफोर मुला बिबार लाबोदों ओमफ्राय नै बेखौ लाबोदोंमोन ओमफ्राय बुथुवा नै लोगोफोर रानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेवहाय आलु दङ ओमफ्राय नैबेयो दङ आरोना ओमफ्राय बेयाव थारुन दङ लोगोफोर थारुन दङ ओमफ्राय आं देखायबाय थाला ओमफ्राय लाइया नै बेनो लोगोफोर जा गिदिरखा आरोना नै रानबोजोब्बाय माब्ला जानांगौ मिथिला नै नायदो नोंथांमोना स' लोगोफोर ओमफ्राय नै बेजों लोगोसे खख्लिं लाबोदों आङो खख्लिंखौ गाबोन संना जानोसै लोगोफोर नै बेनो आंनि ब्लगा दिनै लोगोफोर नोंथांमोना जोबोद सिनायनि थाखाय लाभ इउ अल दै होबाय लोगोफोर नै ओमफ्राय बेखौ देखायलायनोसै जोंना एरना होलाय लोगो नै आराम माबाबाय गावनि दै माने आं दै एसे होदों मानो होनबा गावनि दैया बारा ओंखाराखैमोन नालाय बेखायनो दैखौ बेलथाय हो जानोसै लोगोफोर नायदो होमबा गोथाव जागोन ना जाया मिथिला नायलांबाय थादो लोगोफोर दिनै जा एसे संनाय खावनायजों लोगोसे हादानाव थांनानै मा लाबोदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय एन्ड बिदिनो नायबाय था आंनि ब्लगखौ एन्ड जोबोद सिनायनि थाखाय थेंक इउ नै लोगोफोर बेखौ एवबालायबाय आंहा नै बुथुवा जानो जा गोथाव मोनो आङो संबाय बेखौबो ओमफ्राय नैबेयो जाबाय लोगोफोर नै बेखौ सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामदोलाय आरोना लोगोफोर बरियानो नै लोगोफोर मोनायावनो माने थागुना जानो लुगैनानै रुना जाथारबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय सोर बेबायदि जायो दाथ' 10ता जाबाय उन्दुनानै सिखांनानै जालायबाय आङो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाबाय दासो ओमफ्राय देखायबाय थायासै आंनो लोगोफोर बेनो लोगोफोर दं